मिनिनो ओंखाराबा मिनिबाय थानो हायो मानसिया। आयौ रे मा। ला Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मिनिनो ओंखाराबा मिनिबाय थानो हायो मानसिया। वाव! लासिसि गावनि पान कार्डआव आधार कार्ड लिंक दंना गैया बेखौ मिथिलायो। मा मिथिलायो गोसोआवनो गैलाबा माबा एकाउन्टखौसो खुलिग्रोदों ना पान कार्डखौ उनाव बानायदोंमोन दा बेखौनो सानबा फैयासै आङो। अबे कलेजाव फरायामोनलाय? कलेजाव फरायदों मा आरामनि कलेजाव फरायदों। आथिं नै खाबनै लोंबावबाय साहाखौबो। नै माबाया मा लाबोदों? मैथाजों ना जानोसै? नायालाय मा ना? नायालाय सान्दा। ए हाथायनि आरो लकेलजोंसो जानांगौलै इखो। खाबनैल' फुंखादों ओमफ्राय लोंला। नैलाय आबैयालाय माखौ लोंगोन? मालाय जानायखौ लाबाय थानो हा नोङो। जानाय नायस्लां। আকৌ মিঠু যাব শেষ হল। তহঁতে ঘৰলৈ গলি? অ এই মাত্ৰ শেষ হল বোলে। মিঠুক ফোন কৰিলো মানে এতিয়া কৈছে হে অ এতিয়া শেষ হল দে। सा लोंनायानो बिदि जाबाय ओइथिंसो गोसोखांनानै नायहाब माबा सोरखौ गोसोखांदों बेलाय। साया सोर फुदुंगोन नों? सा दंबावोनो लांफैदो। मैथाजों ना। मैथाखौ ए दखानावसो लांगोन। इहे आंलाय मोनजासिगोनसो सानदोंमोन दे। जोंहा जाखायालै दिनै बिस्थिबाराव जाया जोंहा। जलफि जानो लुगैलायबावो। थ' लायनोथ'। फै राजा फै जलफि लायनो फैलाय। नों मोसानाया कान्चिरे दे मोसादो दे। हाब नै जलफिया गोमोन गोमोनथार राहांबाय। बैलाय मेरला दं नै हाब जिख्रिख्रि दंखायो। गाखोदो राजा गाखोदो जलफि फिथाइयाव। गाखोला आं गाखोनो हाया। इथायाव गाखो इथायाव। ओइ गनजों गोलैगोन खनदेरहा एसे गिदिरखौल' जानला मोनला नङा। बै नै गिदिरखौल' ओइ नै लामाथिंनिखौ। थख' थख'ल' बुसु थुखो
बिदि नामा सो दालायखौनो सोदो बारा नांखाया बिदि नङालै जाम्बा फिथाइखौल' खनना जा खन बिदिनो माबाखा खनदेरायनो लावाखै लावनाय खादों बियो जाबाय जासिगोन सोरबा सानग्राया जाबायलै माइसौ होनो आंनालाय खनबाय ओइ नै आरोबाव ओइ नै मेलाथार जाबाय होनदों जाबायलै जासिनो हाया जाबाय होना जा जाबाय लावगि बुरजों हिसाब आंलाय Gogitar. Kasihan. Kali ya kau kak. Besor megong basing nih hampir besor. 10 tahun ini mentamor. 10 tahun mentam lainnya. Mentam jeng 20 tahun ada. Is. Mono bra mono. Bilang kita kak. Mabase keji sistem sepandang. Moनसेयाव मोनथामजों फवासे दं मोनथामजों एकदम चिकेन लेग पिसल' जाबाय थायो नै हिरामनिया चिकेन लेग पिस जायै बुथिया बायदिसो जाबाय मानसिया मा खालामदों दादायालाय हा मा खालामदों बियो मा खालामदों बियो एकदम पाबजि होथारला बेखौ लावथिलाबलाय पाबजि गेम गेलेबाय थाग्रा बियो लेखाखौबा हागोन ना हाया लेखाखौबा फरायगोन ना फरायाखै बियो होथारनांगौ लावथिया हिरामनि लागायदो जादो ओइ जामि बिदि जायाथ' नै आया लाइटआ अफ जाबाय माथो दे जादो जाजायो बिदिनो जा मालाय चाइनिसफोरा दे चाइनिसफोराबा बिदिनो जायो आंसो जानो लुगैथारबाय जायोलै जाम्बिस नों बिगुर दे जा गुदुंनि गियो नामा चिकेन लेग पिस नायनांगौब्रा बै हारामुनिया दे फ्रिदम जालाय दे लाजिफ्लालाय दे इस बुथिया बायदि जामारथारबायथ' बेखौ हरदोलै जि गाज्रि मोनामदों सैमाया दे हो स्पिड जाब्रा थाब जाब्रा चाइनिसा सिदि जायो दा हो चागाम लायनांगौब्रा आं सानो गैया माथो ना बयलार जानाया बुथिया बायदि नुमारबायथ' मानसिखौबो बा चिकेन लेग पिस जायै फिथा खावलाय बायदि जालायदों खावलायाबो दे जाद' ओंखायनो फिथा खावलाय बायदि जादों
आं लाबोनाय मेथाइखौ मोनजादोंना मोनजायाखै नों? हा? गजाखोलाय? गजाखो? मा खस्थ' मोनदों रायलाय दे जाद' जाद' दे थाब थाब फोजोब चाइनिसफ्राबो थाब थाब फोजोबो अ दादाना जोब्बाय हनै बेना हाराल'सै लागाव